एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव फरायबाय आं दिनै दंफैयो नैबे सुकि हाजोआव आरोना सुकि हाजोआव बे सुकि हाजोनि नुथाया जा समायना ना नायनांगौ लोगोफोरनो बेनो जाहैबाय सुकि हाजो लोगो नोंथांमोन नैबे जिरि जिरि बोहैबोनाय दैसा निजोरानो जाबाय भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दैसा निजोरा सुकि हाजोनि बिखाजों नोंथांमोना नायलांदो बेसेबांबा समायना भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दैया जा समायना नुथाय जाबाय सुकि बर्डारनि दैमा जाबाय जा समायना जादों ओरै दै स्राय स्राय बोहैबोनाया नायनानै जाबाय कुटुकुटी कोटकोटी अब एफाथिया हैया मेङोलै हा उथिगारासैलै मबाइल नांथाना होननानै नै सासेया खरा जालायबाय फाग्लानै गोलैनानै लोरिबायनो आथिंनि दाखनाया नै